हेलो लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आरो आं मोनसे गोदानै आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर नोंथांमोनाथ' फावखुंग्रि सीमा बसुमतारीखौ बयबो मोजाङैनो सिनायखायो जानांगौ आरो नोंथांमोनहा बिथां सीमा बसुमतारीनिनो फाव खालामनाय फान्दायसुला मुंनि आबुं बर' सावथुनखौ बयबो नायखाबाय जानांगौ। जाय सावथुनाव जों लिंसार बसुमतारी बिथांजों जयै फाव खालामनाय नुनो मोन्दोंमोन आरो बे सावथुनखौ नोंथांमोना दा इउट्युबावबो नायनो हागोन। आरो नोंथांमोना मिथिदों ने बिथां सीमा बसुमतारीया 2 बोसोरसो सिगाङावनो जुलि जालांबाय। नोंथांमोना गोबाङानो बे खौरांखौ मिन्थिखाबायमोन आरो गोबाङानो मिन्थियाखैबो जानो हागौ। बेनि थाखायनो आं नोंथांमोननो बे आपडेटखौ लानानै फैबाय। आरो मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांनि हाजबेन्ड एबा फिसाया एसएसबी डिपार्टमेन्टआव जब मावो। बिथां सीमा बसुमतारीया गोबांथार बड' मिउजिक भिडिअ आरो आबुं सावथुनफोराव फाव खालामबोदों। बिथाङा फाव खालामनाय मोन्नैसो आबुं सावथुनानो जादों फान्दायसुला, दायनाया सोर आरो बायदि बायदि। नोंथांमोना बिथां सीमा बसुमतारीनि बावैसो बोसोर सिगाङाव ओंखारनाय मुंदांखा मिउजिक भिडिअ खामनि गोमनायजों सिफुंनि रिंनायजों मिउजिक भिडिअखौ बयबो नायखादों जानो हागौ। जाय मिउजिक भिडिअनि मेथाइआ बैसागो बोथोराव गोबाङैनो मुंदांखा जादोंमोन। आरो नोंथांमोना बिथां सीमा बसुमतारीखौ सोर हाबा जाबाय होननानै मिथिदोंमोन आरो सोर मिथियाखैमोन आंनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। आरो लोगोसेनो नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो।